सालथामब्रमै फालजांनाय आगरतलानि राधानगरनि त्रिप्रासा बाजार कतालो मैखोतों दाम कमखे ते 50% खेनो रोजागनाय ते गोबांमा माने खुनैरंनो दाम कमखे रोजागनाय 19-21 तारिख फाइनाय सालनि आबनरगै तिनि आरनि बाजार कमिटि रक ककमाथुमा पान्डा खायका ते आरा मानथंनाय जत हुकनि चामु हुकनि जत मैखोतों थाइखोतों खवै जत त्रिप्रासारनि चामु रक मानथंनाय आरो तेबो मानथंनाय थक सापा न खबै दाल पियाज न खबै जत मानथंनाय हिनि साइखनारखा आदिन बाजार कताला थांनाय रक न फ्री जुस खानजानाय ताइ दै रक बो खानजानाय मागनानो खानजानाय हिनि साइखनारखा ककमाथुमा पान्डा खलाय आरनि बाजार कमिटिनि आदं रक नायनायदि अ राधानगरनि बाजार कमिटिनि कताल त्रिप्रासा हातिनि बर' रक तामु साइखनारखा सिनि अ मामप्लिव आमनि बागै प्रेस मिट खायना माने बेलायखौनो हामबाय दिनै हाफिं टिभिनि उनार अर फायसफायमान बागै जों दिनै सिनि जे बाजार कटाल फान्डेड बाय एनएलएफटी जे बर'नि हामजाक मुंथे खायरुक मुंबाय अ कायसा बाजार जों संसाय मांखा जे अ बाजार कटाल अबंखा राधानगर ब्रिजनि ठीक तलाबो अबंखा सिनि दा बुसु दा दानिया ते दा अनन्त जे बरफ कथामनि जे फाइमुं बिसिंखै बंनि पैकेजो अ बाजार एस्टाब्लिश खायजाबाय ये जोंर सिनि आगरतला सिटी मार्केटिं कॉर्पोरेशन होननाय जे आगरतलाव जे कमिटि दङ बाजारनि आबनि बिसिंखै जोंर कायसा सिनि बाजार जों जें सालायमाने जोंर बाजारनि गोबांमा बेनिफिशियारि रक जे बरंनि सुबामुं बिसिंखै न बरंनि रिमानि बिसिंखै न बेनिफिशियारि रक दुकान रक मानबायखा ओमफ्राय जों दाबो अर बाहायनोहाय जों जिगन साखायसा कमिटि खालायदों बेखौ कमिटिनि बर' रक जों वानसुका जे अब किसा खुना खालाय दंखा आगरतला हाइफानो अ जागा बेलाय सेफटि बेलाय न गाहाम तै अर सारनि तला कायसा दुकान फेन दङ नगरबाति मान जायगाय अर बाजार खालायमान बेखौ आगरतला सहराव जों बाहायखाय सिनि त्रिप्रासानि बागै कायसा जागाखौनो जों सेबसाब खालायनाया बेखौ मन पयला जे बरंनि सुबामुंनि बिसिंखै कायसा बाजार जों खालायनाय बेलायखौनो हामबाय बरंनो हाइफानो दाबो सिनि नाहारमुं जोंथ' बाजार संसाखा पारा रंनि गोबांमा गोरै बर' रक थायै अ बाजार अर फालै मोखोदों थाइखोदों रंनो फालै जों जाहाथे परिबार नखुं सलिनानै आबो बायनो बोसाबोथैनो परिनानै हिखाय सिनि बाजार रग सलिना नांनाय सिनि मानै रग फालमाना नांनाय बे जोंर त्रिप्रासा सुसुक मावर जतन फालनाय रक बे ताबुखाय सिनर किसा बर' रक साइमान बाया सिबाया लामा ते अरनि जिदल मुकेशन कांबाय साइमिया गाव बाय तिनि प्रेस बिनि बिसिंखै आवाय मुं खालायनानै तैजों सिनि बर'नो आवाय मुं खालायनानै बागै जे कायसा गाहाम साल नै जों 19 तारिख महाराजा बीर बिक्रम मानिकनि जे बार्थडेनि साल जों अर मालाय मुं पान्डा फालनाय ते पायनाय रंनि मालाय मुं पान्डा आबनो होनो बांला बायथाय मेला सिनि कबर बायथाय मालाय मुं पान्डा जों नाराखा इनका अ मालाय मुं पान्डा न रगै जों सिनि बाजाराव जे मानथकमा मानै रक दिनै बारमानि गोबांमा इम्पोर्टेड क्रिम रि जात्रा जात मानै बेखायनो नै मयसदें ओंखाय सिनि हुकनि मैखोदों थाइखोथों आलु रक दिनै चामुं आन्द्रस रक बेसिनि वासुंग पेंजाक सोथै ब्लाइबे वासुंग पेंजाक आ रक दंनाय वाहान रक दंनाय ओमफ्राय तहान रक दंनाय देसि टक रक आदिनो माननाय तै सिनि त्रिप्रासानि जत चामुं आवं बाङै आवं बेलेब आटा रुटि ओमफ्राय दिनै फान्थक बोथै सिकामुक बोथै ओमफ्राय दिनै आन्द्रस रक राजाक खायसुक रक राजाक ओमफ्राय जों आदिनो जे बायथानि साल फाउन्डेसन सिनि अल त्रिपुरा कायसा अर्गानाइजेसन दङ बर'खै आदिनो एनजिअ हयते सरबत आनलिमिटेड सरबत रक खानि दंनाय दै जों आदिनो ओरैनाय ओमफ्रायनो ओमफ्राय फ्रि डिस्ट्रिबिउसनबो दंनाय गोबांमा मानै
ओमफ्राय जों आन्ध्र सरक बेलाय गोलायखौनो जों थांनाय आबन बिसिङाव जों मुयारक मेक्सिमाम कम जों जुदि आरो 10 टाका बा 20 टाका मानखौ जों 5 टाका থেকে 10 टाका जों आरो मुयारकआव जों याखारनाय ओमफ्राय जों वाहान रक बेलाय दाम कम पाइमानि रेटआव जों अदिनो याखारबाय जेटा पारा जों जेटा पाइकारि पाइतुओ आरायथ' जों जत मानिनो जों अदिनो अल मानिनो जों पाइमानि रेटआव याखारबाय प्लास जों 50% जे मानिनि दाम जों पाइना नांगौ 40 टाका आमानिनो जों 20 टाका याखार जे मानिनि दाम नों 20 टाका पाइनो नङाबो जों 10 टाका याखार जे मानिनि दाम नों 10 टाका पाइनो नांगौ आमानिनो जों 5 टाका आदिनो जों याखार ओमफ्राय सिनि तिब्रासानि जत मैखोदों थाइखोदों जत जों मानथबनाय दै हुक हाबावो जे गायमा मानै रक माने गुरिया रक जतन माननाय सिनि तिब्रासानि जे सङै चामानि मानै रक जों चामानि नुगो जों आथुक बाजा तेनिनि पुन बुबुक रक चामानि नुगो गायनिनि बुकुर बाजा यक्सासा आबारक जों जतनो अर आदिनो माननाय ओमफ्राय तिब्रानि दै टाउनाव जत तंनाय तिब्रासा आनि लुकुरक दै तिब्रासाया नन तिब्रासा बेलनि बर' रंग 19 तारिखनि सिमी 21-22 तारिख जरा जत तिब्रासा रंग अ बाजार कैंपास ते अ बाजारनि साउराउंडिंग जत जागा जे उठुम जागा रंग फायै नरक मानै खोनै रक पाइनान बागै आनि लुकु आनि खाकसांमानि खाजानि लुकु रंग खयो ते अ बाजार फायदि नरक गाहाम वेलकाम माननाय गाहाम रेसपन्स माननाय ते जत मुखिदों फ्रेश गलाय तिब्रासानि जत मुखिदों नुखुंनि जत मुखिदों नांमानि समस जत माननाय बेरमा जों और ट्राई खाय दङ तिब्रासा सोनामा बेरमा गाहाम बेरमा जेटा 1 बছर 2 बছर मुखुंजा अ बेरमानो जों सारनान ट्राई खाय दङ ताइ कायसा स्पेशल लिंके जों और चेकअप बाय सगै दा बाय राउंखौै रगै बुकुमुकरै और मांसनो जों फालन बागै जों साइटबै दङ अब जों और रेनाय ताइ कायसा हिंगाय जों और जत मानैनो गाहाम मानै जेटा अर्गानिक नेचारेल अर्गानिक मानैनो जों और फाननाय ओंखाय सिनि मुखोदों थाइखोदोंनि ग्रान मानै तिब्रासारावनो जेमन वाक आंजाक हकाव तनजाक वाक बाहान और माननाय टक बाहान हकाव तनजाक फुड फेस्टिवल दा फुड फेस्टिवल या जेनेबा कायसा ग्रैंड सिनि बाजार ओपनिंग जे सिन बररंनि सिनि बाजार ओपनिंग नि ग्रैंड सेलिब्रेशन जादिनो महाराजा वीर विक्रम आसेमानि सालनरबि जों खालायमानि पाव गा अदिननो जों सिनि बाजार नि जे सिनि मुंनो पाब्लिक नि थाने याफारे नन बागै जे अबहाय कायसा सिनि पान्डा लुआइजार गाव माहाय कैसे अदिनो सिनि जत 19 तारिख 20 तारिख नि सिमी 19 तारिख जों कयटा नि सिमी फुं 5 तानि सिमिनो सिनि बररक बुथुमनानै जों जेंनाय हर मिनिमाम 10 टा जरा 19 कुरि 21 सालथा 19 कुरि 21 सालथाम 19 कुरि 21 सालथाम अमासनि केनरक जत तिब्रासा नखरावनो अरनो कयो ओमफ्राय जत फायदि हाका हामै फायदि नरक काहाम और माननाय दै सिनि और जे पैकेज नि सिनि दा दानियल सङो दा नन्द दा बुसु सङो और हासालनि बरक जदि फाइ दंखा गाय जे बरंनि आन्डारावनो अ बिल्डिं साकाव बरंनि एडमिनिस्ट्रेशनाव सिनि और मैनेजर दङ नायनाय ओमफ्राय बरंनि और 100 टाका रां बाय साकाव और काटि मानो थुइ थां मानो गाहाम सिप क्लीन ओमफ्राय और नों हटेलबो दङ तला हटेलाव माइसाइ मानो साका थुइ मानो और कोनो अभाब गरै फुफुनानै जानानै लोंनानै बाजार खायनानै अदिनि सिमी जतरी कानमुं सुमुं बिसना बेग कभार बोरै रंनि गयना गाथि मानै रांसाक बादे गयना गाथि मानै दिनै सिलभार रक दिनै मुक्तानि मानै रक अब जतनो बाजाराव अदिनि सिमी मानथबसिनाय बेनो बेलायखौनो हामबाय बेलायखौनो खाक तामाने याफारो ओमफ्राय गोसोर न' गोसो दं